Hello friends, बरायबाय बड'जब इनफो अफिशियेल यूट्यूब चेनेलाव दा आसा खालामो प्रेक्टिसा मोजां सोलिगासिनो दंगासिनो मानोना सम गैला फैथारगौ बारा गोबाव गैला खालि 1 दानल'सै दा बिनि सायाव डिसकास खालामगोन कन्फ्यूज जागासिनो दङ बबे मोनसे रिलियाव बाहागो लानो बेनो जाबाय एसएससी एसडी कनस्टेबलआवबो पास जाना दङ आसाम पुलिसबो फैगासिनो दङ बेनिफ्राय BSF CRPF नि फिजिकल टेस्टआ फैगासिनो दङ गासैबो मोजां साख्रि 10 पास लेभेलनिफ्राय जागायनाय स' बिनि सायाव नोंथांमोननो माखासे टिप्सखौ लाबोदों एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना बेकडेट खारनो हागोन ना हाया बेनि सायावबो नोंथांमोननो शेयार खालामगोन स' बेखायनो भिडिअखौ नायग्रोजोब बेनिफ्राय लास्टआव नोंथांमोना कमेन्ट्सखौ खालामनो हागोन दा जोङो फार्स्टआव आसाम पुलिसनि अफिशियेल साइटआव फैबाय आरो बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना एडमिट गोबां नेगासिनो दङ आरो बे एडमिटआ थाबैनो रिलिज जाथारसिगोन मानोना जोंनि आसाम पुलिस एबा नोंथांमोननि आसाम पुलिस रिलिया जागायसिगोन 3 अक्ट'बराव बेनो जाबाय कनस्टेबल लेभेलाव मोनब्रै पस्टआ जाखागोन नोंथांमोनजों शेयार खालामगासिनो दङ आरो बे मोनब्रै पस्टआ मा जों बेखौबो डिसकास खालामगोन दा नोंथांमोना कम्बाइन रिलि मोनगोन बेनो जाबाय AB कनस्टेबल UB कनस्टेबल APRO नोंथांमोना दङमोन सिगाङाव खालामनाय आरो लोगोसे ड्राइभार पस्टआ बे मोनब्रैजों मोनसे जमा फिजिकल टेस्टआ जागोन जेराव नोंथांमोना सेम रानिं सेम एग्जाम बेयावनो होनो मोनगोन बेनो जाबाय 3 अक्ट'बरनिफ्राय जागायसिगोन बेयाव नोंथांमोना गोबांथार नाजागासिनो दङ नोंथांमोना गैयाब्लाबो 1 इयारनि बारा प्रेक्टिस खालामबाय स' बिनि फिजिकल टेस्टआ जाथारसिगोन अक्ट'बराव बे सियरखा देन बेनिफ्राय नोंथांमोननिया हमना ला जानुवारि डिसेम्बराव रिटेन एग्जाम जानायनि चान्सआ दङ आरो 10 मेनि सिगां नोंथांमोननि फाइनाल मेरिट लिस्टआ फैगोन बेखौ गभर्नमेन्टआ बुंखादों जेब्ला देन बेनिफ्राय नर्मेल काट अफ UB लेभेलाव 33 लाथ'दों कमन हिसाबै आरो ABआव 52 बेबादि लाथ'दों ST लाइनावहाय बिनि एसे खम बाराबो थांगोन बे सोनारगोन डिस्ट्रिक्ट वाइसआवहाय खायसेयाव माने मोजां काट अफआ थाङो गोजौ थाङो आरो खायसेयाव खम थाङो दा बेखौ उनाव सावरायगोन काट अफनि सायाव देन नेक्स्टआव फैबाय SSC SD कनस्टेबल दा बेयावबो गोबांथार एडमिट नेगासिनो दङ बेनो जाबाय बेबो फिजिकल टेस्टआनो अके मानोना एग्जाम जाखांखाबाय आरो एग्जामाव गैयाब्लाबो मिनिमाम काट अफआ 65 गाहाम थांदों बेखौ नोंथांमोना मिन्थिगौ जेराव पस्टआ 45,000नि बारा दङ बोथ साइड मेल फिमेल अल इन्डिया जेराव मिनिमाम 65 गाहाम देग्लाय लांदों स' बेखौ नायोबा आसाम पुलिसजों बेनिफ्राय SSC जों माने फिजिकल टेस्टआ एसे सेम जाथारसिगोन बारा गोबाव गैला एडमिट मोनथारसिगोन दा बेयाव नोंथांमोना फिजिकल टेस्टनि थाखाय गोबांथार माने रेडि जादों आरो ओरैबादि केन्डिडेट्स दङ आसाम पुलिसावबो खारगोन बेनिफ्राय SSC आवबो खारगोन आरो बे जानायनि चान्सआ सेप्तेम्बर अक्ट'बरावनो फिजिकल टेस्टआ SSC SDआबो जानायनि चान्सआ दङ स' बेयावहाय एसे कनफ्यूज जागोन नैबे अक्ट'बराव जुदि जायोबा आसाम पुलिस फिजिकल टेस्ट दङ जुदि समान डेट जायोबा नोंथांमोना मा खालामनो गोबांथार माने गोनो गोथो जायो स' बेहाय मोनसे अपसन दङ राहा दङ प्रिभियास एक्सपिरियेन्स हिसाबै आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन जुदि नोंथांमोना आसाम पुलिसखौबो नेगासिनो दङ बेनिफ्राय SSC आव पास जाना दङ जुदि सेम डेट जायोब्ला इन केस अफ माने सेम डेट जायोबा माने नोंथांमोना ओरैबायदि जायो काट माखासे काट अफ सायाव नोंथांमोना सोनारगोन नालाय साख्रिया बेखायनो जेरावनोखि नोंथाङा कनफिडेन्सआ दङ बेखौहाय गोसो होबानो जाबाय अके स' नोंथांमोना जेरावनोखि मोनथावगौ बायदि मोनदों गावखौनो एसे नोंथांमोना डिसाइड खालाम जे बबेयाव थाङोबा मोजां जागोन बेखौबो नोंथांमोना जाहाथे नाय दा हमना ला जुदि सेम डेट जायोबा जास्ट एग्जाम्पल सेम डेट जायोबा नोंथांमोना मा खालामनो अके अब्ला मोनसे अपसन थायो बेक डेट होननाय स' नोंथांमोना बेक डेट खारनांगोन SSC आव अके माने सानसे उनावहाय नोंथांमोना खारफिननो हायो नाथाय नोंथांमोना माखासे एप्लिकेसन जाहोनखौ नोंथांमोना एप्लिकेसनाव लिरनांगोन एक्सेप्ट जागोन थांनाय बाराव आं सिगां खारदोंमोन बेक डेटआव अब्लाबो नोंथांमोना एक्सेप्ट जागोन जुदि आसाम पुलिसखौ प्रायरिटि होनानै स्टेट जब नालाय जेराव पस्टआ बुरजा दङ बेखौबो खारग्रोदो एन्ड बेनिफ्राय SSC खौ नेक्स्ट लेभेलाव खारहैनांगोन जुदि नोंथाङा मोननैबो जुदि इन्टारभिउ होनो गोसो दंबा जुदि नोंथांमोना SSC आव जुदि क्वालिफाइड जाना दंखायोबा देन बेनिफ्राय फिजिकल टेस्टआ जाखागोन बेनो जाबाय सेप्तेम्बर अक्ट'बर नभेम्बराव 100% आसाम पुलिस फिजिकल टेस्ट बेनिफ्राय हमना ला SSC बेनिफ्राय CRPF दङ नोंथांमोननि दाख्लैबो ओंखारनाय BSF दङ स' बे गासैबो बे सेम गोरोबफ्रामगोन स' बेखायनो जेराव नोंथाङा गोसो दङ जेरावनोखि बांसिन प्रेक्टिसा मोजां जादों बेखौ नोंथांमोना एसे डिसाइड खालामना लाबानो जाबाय एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना फिजिकल टेस्टआव बाहागो लानो हागोन आरो अके स' बेयाव आं बांसिन प्रायरिटि होदों बेनो जाबाय आसाम पुलिस मानोना आसाम पुलिसाव गोबांथार ड्रिम दङ गोबांथार समनिफ्राय नाजाबोगासिनो दङ जेराव पस्टआ 6,000नि बारा दङ देन बेनिफ्राय कनस्टेबलखौ रानदों दा कनस्टेबल AVOPआ बेसेबां दङ होनोबा नैबे 6,000आव नोंथांमोना मिथिखागौ जानांगौ मानोना बेयाव दङ 3,945 भेकेन्सिस दङ माखासे पस्टआ गुबुन रानबाय नालाय SI थाबाय कामान्ड' थाबाय बा गुबुन पस्ट थाबाय नाथाय 3,945आ AVOPआव दङ स' बेनिफ्राय गुबुन 2% हिसाबै XNDB थाबाय SI थाबाय SIनि एग्जामखौ माब्ला जागोन होनोब्ला स' अक्ट'बराव जानाय नंखाया मानोना अक्ट'बराव PhD दङ नालाय देन बेनिफ्राय नभेम्बरावबो पन्चायत इलेक्सन दङ बेखायनो लास्ट उइक नैबे नभेम्बर डिसेम्बराव SI एग्जामा कन्डाक्ट जानो हागौ
देन बेनिफ्राय कमान्ड' लेभेलावबो थाबैनो नोंथांमोना नटिसखौ मोनगोन नाथाय ABUB जाग्रोगोन बायदि आरो जेब्ला जायो नोंथांमोना मोजाङै पारफरमेन्स होदो दा बेनो आसाम पुलिसनि माखासे रिलेटेड भिडिअ आसा खालामो थाबैनो एडमिटनि नटिस फैथों आरो जेब्ला फैयो नोंथांमोना चेनेलाव आपडेटखौ मोनगोन आरो गोबांथार कमेन्ट्सबो नुदों जे रिलिया लेट जागोन नामा होननानै थ' जायाबादि मोनदों मानोना गोबावथार जाबाय नालाय रिलिया जाखानांसिगौ दा बेखायनो प्रेक्टिस थाबाय था जाहाथे नोंथांमोना मोजां मार्क्स मोननो हायो आरो फाइनाल लिस्टआव फैनो हायो।